Wow nih moनसिगोन बेदरा गोदौजोब्बाय नै उखुन्दै खुजोब्बाय इथिंबो नै माबायदि उखुन्दै खुदों नै मोनसिगोन आरो बे जाबाय बे खामबायना मोनसिगोन आरो एबार दसे थानानै नै वाह डेन्जार स्मेल फैदों नै मोदोमनाया बारनलायदों जि बारनलायदों ओरै फिदिं होबाय थानांगोन लाखाबाय गाजा नुखायो दा साइकेल सुट खालामग्राफोरा आरो दंबायो साब्रैसो दा नुयो र' फैगासिनो थांगासिनो आरो बोथोरा थान्दाखा बरियानो अरखि रोहो फोजोंनानै सावनानै जानांगौ आरे लानोसै बेसे खै टाकानि दर्जनाव बेसेनो दे যোনটো ভাল আছে এইটো দে দর্জনৰ কিমান 10 টাকা তিনটা 10 টাকার তিনটা সাননাंसिगोनसो बेबा 50 টাকার দিয়ক 15টা হ'ব 15টা ini 60 টাকার আছে itu জানি 50 টাকা লরে হবো তো তিনটাহে বেশি আইছে थालिर जानानै ब्रेक लादों आरो दायो मानसिफ्रा ओंखाम उखैदोंमोन नालाय बिराद गोजान फैबाय जोङो बेसेसो फैखो 8 किल'मिटार 9 किल'मिटार फैबाय आरो दा आरो दंबायो बेखौ लादो थांनांगौ औ आरो ससेयाव गायनांगोन ना दै बारगासिनो दं भैरब खन्डआव थाङो गैला हनै सिजोब्बाय मालिकआ आथिं सुगासिनो हनै मालिकआ आथिं सुगासिनो हनै होनदोंला ओमफ्राय वाव जंगली रास्ता है ये सिखौ लामा डेन्जार खतरनाक सिखाव फैयो बेजों वाव नै सिखावा मालायनि बारिनि मा खावदों हामा गोथाव बेसे वाव बोग्रियाल दं लाबो जानोसै जानाय नायनोसै माबायदि मोजांमोन आयौ गोथांबा मोजांसिन जानाय नायनि ओइ गोथाव मार ए मोजां जानो नाइस गोदै गेस्ट्रेम नै ले गोजौ अन्थाइ थाबायलै सिरिगोन बेदा गोथावसो बिराद मोजां जानो लांफाजोबनांगौलै मेल्ला बैग्रि दंफां दं मोनजा लाबो ओइ हाजिरा नुहुरहांबाय रोमो ओरै फैदोंमोन आरो जों थांगासिनो वाव तुर इधर से जाएगा ओ सासेया हनै माजों बारदों पानी चलो आ गया थालिरा दा जाहैनांगौ चलो चलते हैं गय बागान मोनबाय नै
जाहैग्रोलायबाय नै सासे हनै जाहैग्रोबाय wow nala begitu ayo gumun bisa ayo mojang mulai mau cintai uribu ayo ya दा फैनायाव जालांजोबनांगौ याव जुथा खुनांगोन चलो बिस्ते वाव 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 शू हुर दाउजें मोनफैबाय फरेस्ट एरिया बारलायबाय नै मोनसे दंबायो आरो एसे गोथां नुहुरहांजेनबायानो गोथांनो एखेबारे थांगासिनो आरो एखेबारे थान्दा दैया साफाखानि एखेबारे गोजों गुसुथार चलो चलो BMW wow jangkal itu kuna ngaruh agak bro ebar नै मोनसे गारि देखायनो नागिरदों नोंसिनो पुरा ब्रिटिश जुगाव बानायनाय आरो बे दलाङा हम पाइप दाबो दङ नै नायलांबाय था वाव न'बो दं खाथियाव हाय देखो पुराना आरो बे गोदो बानायनाय खुरग्लुंजोब्बाय हनै दाबो दं होनबाबो खुरखाजोब्बाय ओमफ्राय बे दैया बबेथिंनिफ्राय फैयो ओइलाय बिथिंनिफ्राय फैयो बैलाय दैया दै खर'आ औ बेनिफ्राय फैयो नै माबायदि बानायनायमोन गोदो बानायनाय आ गया 10 लोग चलो भगाते रहो BMW को उठो यस अब चलेगा 100 गियर में वाह चलो चलो वाह मन कसिना रे कब्रिस्तान है बड़ा खतरनाक जगह है ये तो डेंजर और भी गिथावना जगह मोनायावथ' हारसिं बेरायजाया एखेबारे दा बेरायथारो इउआव बहुतफोर ओंखारलाबायो बिसोरथिं वाव डेन्जार खतरनाक ट्रिप भैरबकुन्द पिकनिक स्पट थांगासिनो नै वाव साइकेलजों आरो दा मा जाहैगोन नायलांबाय था जोङो मा बानायनानै जायो नुगोन आरो हेलो बेयावबो मोजांसो जायगाया जानो बिदिनो ब्रेक हमनाय जाया कब बनाया इंग्रज की जुग में बनाया होगा या वो दूसरा वाला चैनल है ये गाड़ी ठेलो यार गाड़ी ठेलो ऐसा नहीं जुटे गाड़ी ठेलो मजा आया हाँ बहुत मजा आया चलते हैं वाव नजारा देखो नदं नुथाया माबायदि वाव गोथां रक हिल भेलि इको रिजर्ट एन्ड चिल्ड्रेन पार्क ओजों सानजाजों हाबजेनबाय वाव सोलाहैनोसै जोंबो सोलाहैनोसै हमारा मजाक
सिख्लाफोर सेलफि लानाय औ माइब्रा हाजोआबोलाय माइब्रा हाजो बैजोंहाय दायो थांगोन आरो बैथिं दा थांगोन र' ओमफ्राय नै जोङो ओरैजाय थांगोन नि सुइस गेटखौ देखायहैग्रोसिन आरो नोंसिनो फिसखौ जासो लामाया बेरायनो सानैयाव थिखायो बेलाय सुइस गेट मोनो गारिफ्रा गंब्रै गंबा दं बास की बास वाव फायरिं सोलिगासिनो बैथिं थाव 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 थावनो बैथिं बैयाव आरो बैयाव केम दं बै गोजौ नुनायाव जुम खालामना दिन्थिहरनो र' ओइ नोंदा थिंगासिनो नायलाय बैयावनो सोलिगासिनो वाव तिनालि मोनफैबाय हा यो भैरब कुन्डनो उदालगुरि जिल्लायाव दङ आरोखि बेयो साहा सिमायाव औ ना नैबेयाव जानो बै गाहायाव जायगा नागिरहैनोसैदां ओइ बिसिनि जायगा नाय बैयाव गाहायाव अबेथिं खोलाहा बै दै जिङाव थांसै माइब्रानि आफाङाव ओरैजाय थांसैब्रा होमबासो बन मोनहैगोन बैथिं बासथिं माखौ हायफिननो दायो बबेथिंसो थाङो बिथिं मानसियानो गैयाबा बिथिं रक भेलि हिल्सआ सिबुनाव दं गेटना मोनसे औ बिथिंबो हाबजायो चिलड्रेन पार्क आरो सोरबा जाग्रा लोंग्रा लाबोआखैबा नैबे हटेलाव हाबजागोन हटेला मोजाङानो भैरब कुन्ड बड'लेण्ड रेस्टुरेन्ट कमला फानजेननाय नुजेनबायानो बर' हिन्जावफोर गोजा कमला बेफारिफोरा गासिबो बर' नै बिथिं भुटान थांजायो बिथिंबो बाउन्डारि वाल दं आरो ओमफ्राय बै जाम्फानि दै नैबे जाम्फानि दै ओमफ्राय नैबे अरुणाचलनिफ्राय फैनाय जमा नैबेयाव नांजाबनानै ओरैजाय खोलाहा धोनस्रि जाहैबाय आरो भैरबकुन्ड ब्रिजनि नुथायखौ नायदो बिथिंबो दं पिकनिकआ गारि गंब्रै गंबासो 7थासो दं ओइथिं फायरिं सोलिगासिनो दं SSB नि 23 बेटेलियन नामा बै गाहायथिं हालांथ'ला दिनै एखेबारे जों ओरै अरुणाचल हाबहैनोसै ससेनो वाइन शपआव हाबहैगोन आरो जों दा अरुणाचल वाइन शपआव ओरैजाय सिदा औ जों साखाजों मा जानो गोसो मोनगोन औ मा जानो गोसो नै अमा हांनाय दाउ हांनाय फारौ हांनाय बयलार हांनाय मोनजोबो ओमफ्राय आरो मा होनगोन बेखौ दुलाबाथा हांनायबो मोनो बैफोरथिं बैयावनो फायरिंआ बैथिं जागासिनो नै अरुणाचल हाबबाय आरो जोङो अरुणाचल हाबबाय अरुणाचल नांबाय नैबे चेक पस्ट अरुणाचलनि नै अरुणाचल हाबबाय मोनसे टेम्पोल दङ फिसानो बेखौ उनाव देखायनोसै मालाबा वाव नैबे दखानाव थांगोन जों दा
Wine shop. Smooth. Beयाव लानोसै Smooth. दानस्रि रेस्टुरेन्ट दङ बेयावबो जाफैनो हायो चलो लानोसै फैदो बे दुंग्रायाव सोना लांगोन दा दुंग्रायाव सोना लांगोन इयाव लाबाय औ माइब्रा एखेबारे माइब्रा हाजो बियो औ ओरैजों बिदि खोलाहा बै गाहायनि मोनसेजों लामाजोंसो दां ओइलाय अर गुन्दै खुनाया थौदो बेजोंनो ओंखारनांसिगोन जाहैबाय जोंना लडआ अभारलड जाबाय नालाय गोगोम लाखाबाय जोङो बुस्थुफोरखौबो ओइ नै माबाया माइब्रा हाजोआ आरो बेनो फेमासथार भैरबकुन्दनि ओमफ्राय थिं माइब्रा केम्पआ बे माइब्रा हाजोनि एसे सानजागालाव दं आरो वाव मा लाखो नै कमला लाबाय मा लाबाय जलि बानाय बेसे नागोर सिखा दंखायोमोन जोंनाव नै माला दामग्राया बेदरा लादो बेदरा लादो रेडि औवा हासुं लाखाबाय नै औवा हासुं हेलौ दैयाव लांनानै बानायहैसिगोन आरो बेखौ औवा हासुं बेदरखौ सोहैनोसै धनसिरी क्या कर रहा है बाम्बू राइस खाएगा बम्बू में बनाने वाला राइस खाएगा ये देखो बाम्बू लगाएगा लगाइजोबदो पकड़ बे गिदिराव माबाखौ बनायनोसै दां खानाखौ मोननैखौ सयखौ सोना लांखानोसै जेबो दादां दे नोङो देखो ये देखो ये क्या है ये मीट अमा बेदर माइरं सिग्लिनाय जादों आं दा मैलाखौ दा बेयाव सोना लांगोन आरो जों बेखौहाय माइरंखौबा सोजाखागोन बे खान्दायाव माबाखौ सोनोसै बेदरखौ ने माइरंनिखौ सुलायलायनांगोन बेबो नै बेबो गुसुंना हम बनाने वाला है ये देखो हो जा रहा है